Ini tipe bodoh family man, udah setamu, tahu nih bagi family nok ini. जों दिनै त्रिपुरा बर्ड अफ फेमिलि इंके आबानो जों सामेनाव थानाय 17 तारिखआव दिदु हाई स्कुलाव टेकमा अन स्कुलाव अन एरियाव बो परिखांफुर 12 रंनि जेफ्रु जों नुखा जे त्रिपुरा बर्डनि क्वेश्चन पेपर सेट खाइजाक ककबरक साबजेक्ट न दैनाय आजागा जे इनभिजिलेटर टंनाय रक इंस्ट्रक्शन रुनि जों सेबांका बरक जे बांला स्क्रिप्ट सिदि हैनाय किन्तु सोंथिनावबो प्रश्न खाइगाबनो जे त्रिपुरा बर्ड अफ फेमिलि करनाबनो जों आगिबो मेमोरेन्डाम रजा क्वेश्चन पेपर न रोमान स्क्रिप्ट एज वेल एज बेंगली स्क्रिप्ट बाय सेट खालायना बागै किन्तु बर आबो खालाया दिनै बं थानि उत्तर करै बं थानि आन्सार करै बर आन्सार रिमेया ताव बर सुनो डाइरेक्ट सुनोवाबनो जे प्रेसिडेन्ट मालाइखा सालायनि ताइसा हनिनाय बं थानि कुनो आन्सार सिकरि ताबु जोंका बाके ब बिसिंते बेनिते ब इंस्ट्रक्शन ते बर आबो सुरु बेंगली स्क्रिप्ट सिनानि साकानि नाय ता बं थानि आन्सार किराम बागै जों खेला ताहा प्रेसिडेन्ट मालायनि माने बो प्रेसिडेन्ट में मालायनाय त्रिपुरा बोर्ड नि प्रेसिडेन्ट बय सिं ताइसा मालाइखा सानाय बंनि थानि कुनो आन्सार करि ताबो सेक्रेटारि थानि ब प्रेसिडेन्ट मालाय दिन सावा बस नाइ तंगन सावा बाय किसा बय मालाइखा सालायफिदि जों बनो जोंका कमानो बर्डनि त्रिपुरा बोर्डनि बंनि कुनो राइट अथॉरिटी करि बराबर जे रोमान स्क्रिप्ट बेंगली स्क्रिप्ट सिमी सैनानि बंनि कुनो अथॉरिटी करि बनि राइट्स करि आमो सैनानि आनि तामो सैनाय सिया आं ब स्क्रिप्ट सैनाय सिया कक बरक न आबा आनि चॉइस आनि स्टूडेंट्स नि चॉइस सिनि चॉइस जों तामो सैनाय सिया रोमान स्क्रिप्ट बायदि सै बेंगली बायदि सै आबानि इच्छा आबो सिनि स्टूडेंट नि इच्छा आरो केबनि कुनो गवर्नमेंट फुनुंथुं महा सरकार फुनुंथुं बिनि अधिकार करि जे सानानि बेंगली स्क्रिप्ट मा सिनाय हेनै गवर्नमेंट पॉइंट रिमे ऑर्डर रिमेया बनि थाने राइट्स करै आबो जों डेमोक्रेटिक कान्ट्री दङ डेमोक्रेसी जों फलो खायबनो जे बरनि सिनि बर जे मुसुङो आमबान सिनाय आमबागै जों कलेज सिनि फरायनाय रनबो नंनि जे चॉइस फ्री विल बाय सिदि आर टेकल कुल खायमेया बफ्रा फाइनाय हान ब्रको ओमफ्राय प्रेसिडेन्ट के बफ्रा फाइनाय प्रेसिडेन्ट खाना फाइनाय दिनै ब परिखाबो दङाबो थांजाक गेखाना सारिगो सोना मालायफोरनि सौताइसा थांनाय 17 तारिखनि जे 12 एग्जाम Tbse नि आजागा नुकजाखा जे सिनि मानिकक आबो बांला हरबाय क्वेश्चन पेपर खलायजाखा ओंखाय आजागा सिनि बर रक तामुंखा जेता बांला हरबाय सिनियानिखाय बेलाखे तुकजागो बा सैनाबो कठिन जागो आबागे जों सब समय सैलाय फायो जों सानैबो फायो Tbse ब्र रोमान स्क्रिप्ट बा ओंखाय सिनि फरायनाय जोग टाइप फरायनाय रक ब्रक नायखा जों रोमान स्क्रिप्ट बाय न जों सैनाय ओंखा जागा केबो मुं फायखा बाक्सा टीचारक साकापो जेता एग्जाम बुड डिउटी खालायनाय रक बांला हरबाय सिदि हायपाने सिनि फरायनाय सिनि बर रक सिनि त्रिपुरा सारक ब्रक वानसुका ब्रक परीक्षा बिसिङाव पानो ब्रक आन्दोलन खायनो ब्रक रोमान स्क्रिप्ट सिखा समस्या आबो सैखे सिमिनि समस्या पाइथांया दाबो जों बसकाङो बरक जे सैमानि आरो जे कन्ट्रीबाइसिं दंमोनि जों नायनाय जे साबे बर एग्जाम रथो ओ एग्जाम पेपर जे सेके पानो बरक आनजुमुंगो बरना आनजुमुं जे सैमानि जे स्क्रिप्ट बाइसिका आ स्क्रिप्ट नायजागै बरनि रिजाल्ट का हामुंना नोंथो आ समस्या समाधान खायनि बागैबो Tbse ब्रक सिनि फरायनाय उनुगुलुगु दंनाय ताइ जों नायनाय Tbse जतखन तंसा अ त्रिपुरा हावा रोमान स्क्रिप्ट बाय कक बरंनो सैयानि बागै बाध्यता मा खालायनाय त्रिपुरा बुनो चिनि नाहार मुंगाबनो हामबाय।